लोगोफोर नै आंहा दिनै बजारमोन नालाय ओमफ्राय नै बजारनिफ्राय लाबोलायबाय आरोना बुस्थु हारि नायलायदो लोगोफोर मा मा लाबोदों दिन्थिलांनो र' एसे जानाय लोंनायनिल'सो फार्स्टआवनो दिन्थिग्रोबाय नारें खमला आरोना बोथोरनि फेभरेट बयनिबो नारें खमला नारें गोदै बेखौ बयबो जाखायो ओमफ्राय बैग्रि नै बैग्रि दिन्थिबाय बैग्रि आरोना बैग्रि बिलाथि गिदिर गिदिरा बेयो ओमफ्रायथ' दिन्थिबावनोसै मैगंफोर लाबोबाय नै ब्रकलि फुलकबि गोथां आरोना सोरबा सोरबा फुलकबि गोथांबो होनलायलाङो ब्रकलिखौनो ओमफ्राय नै बेयो थारुन फेभरेट आरो जोंनि थारुनखौ जाबाय थानाय नुयोना नोंथांमोना थारुन दाउ थारुन अमा ओमफ्राय बेयो मुला लाबोबाय ओमफ्राय अलकबि लाबोबाय नारें खाजिफोराथ' थाफ्रामो बयनावबो दंफांबो थायो होमबाबो जोंहा दंफां गैयैखाय बायना लाबोबाय आरोना ओमफ्राय बिदिनो नै फिसा बिला बुस्थु लाबोबाय बेदरबो लाबोबाय बे अमा बेदर बेखौ मानामुनिजोंसो जागोन दिनै नोंथांमोना खिथाखाबाय दे मानामुनिखौ खिथानो रोङाखै दायो खोन्थागोन र' बेफोरो सामब्राम बानलु आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौ दिन्थिजोब्बाय ओमफ्राय आङो र' खाथियाव दिन्थिफैनो नोंथांमोना खाथियाव नुगोनहाय दाउस्रिफोरा जोंनि न'आव नै माबायदि गाबफैयो जागोन ओमफ्राय आङो खाथियाव दिन्थिबाय आरो बेखौथ' दिन्थिखाजोब्बाय बेयो बैग्रि बिलाथियानो मोनजेनबाय नालाय आंहा बिराद गोथाव मोनखायो आरोना अमा बेदरखौ बिसिना दिन्थिसै आरोना दा दिन्थिनोसै ओमफ्राय नै अलकबि नारें गोमोन जालायबाय आरोना गोथांबो दं ओमफ्राय ब्रकलिखौबो दिन्थिखाबाय मुला हारिना ओमफ्राय थारुनबो होनो थास' बेदरबो होनो गासिबो बुजिजोबखायो नै मनायाव नायदो सामब्राम लाबोबाय आलु ओमफ्राय बानलुआ दंखायो आरोना लाबोआखिसै दिनै आङो संनोसै आरोना आं बुंदोंमोन ना मानामुनिजों अमाजों जागोन होननानै ओमफ्राय बेखौहाय मानामुनि आरो अमा बेदरबो लाबोखाबाय ओमफ्राय नै दिंखिया नैबेखौ आयंआ मैया होफैनायमोन आरोना आंनो मैगं होफैग्राया ओमफ्राय नैबे थास'खौबो होफैदोंमोन आरोना बेखौबो जानो सम मोनाखै आङो नै दिंखियाखौहाय सायना लाबाय एसे ओमफ्राय बेखौ भाजा एवगोन आरो ओमफ्राय मेनलि नै बेखौ संगोन आरोना अमा बेदरजोंहाय मानामुनि ओमफ्राय आलु दरनैसो होनानै संनोसै आरोना लोगोफोर गोथाव संनानै जानोसै देग्लायनि बोसोराव दिनै फार्स्ट टाइम बेखौ जागोन आरोना मानामुनिखौहाय दिनैसो जाजेनगोन आङो जाथ'वाखैमोन आरोना देग्लायनि बोसोराव ओमफ्राय बेबायदिनो आङो मैगं गोथांफोरखौ बांसिन जानो मोजां मोनो नालाय ओमफ्राय जायो बेखौनो आङो संनोसै आरोना जानोसै अब्ला लोगोफोर आङो संलांबाय थानोसै दिनैनि बजारा बेनोसै आरोना लोगोफोर बेखौनो दिन्थिबाय बाय बाय